Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दिनैसो सम गोरोबदों मानोना बैसागु जादोंमोन जायनि जाउनाव गोबां रेस्ट लाबाय। तो जियानो दिनैहाय लेटेस्ट आपडेट नोंथांमोना कम्बाइन आपडेट लाबोदों आसाम पुलिसनि अनगायै नोंथांमोननि जेरै एडिआरि साख्रि BTC साख्रि बा गुबुन गुबुन साख्रिनि सायाव बेयाव कभार खालामगोन। स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन। दा जोङो फार्स्टआव थांग्रोगोन बेनो जाबाय कनस्टेबल रिजाल्ट आसाम पुलिस। तो गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ मानोना आं रिप्लाइखौ खालामनो हायाखैमोन जाहोना बेनो जे बिजि दंमोन। दा जियानो जा जोङो बेयाव जों सावरायगोन बेनो जाबाय आसाम पुलिसनि साख्रिनि सायाव आरो लोगोसे ग्रेड 3 ग्रेड 4 BTC साख्रिनि सायाव। दा गोबाव खालामा जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव देन स' बेनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनगोन बेनो जाबाय कुइसन बुकलेट्स आरो लोगोसे एन्सार किस नोंथांमोना मोनबाय। बेनो जाबाय कनस्टेबल नोंथांमोननि साख्रियाव। दा बेयाव नोंथांमोना 50 रांनि पेमेन्ट खालामदोंमोन जानांगौ जायफ्रा नायदों आरो 50 नाम्बाराव बेसेबां नाम्बार मोनखो नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामनो दाबाव अके अब्ला नोंथांमोना गावजों गाव मोनथिलायगोन। स' बेनिफ्राय बे रिजाल्ट मोननाय लोगो लोगो मोनसे दंबावो बेनो जाबाय बाइबा टेस्ट दङ आरो बे बाइबा टेस्टआव दाजाबबावनानै नाम्बारजों नोंथांमोना लास्टआव काट अफ बेनिफ्राय जुन दानाव बाइबा टेस्ट जानो हागौ मानोना दा मेयाव पन्चायत इलेक्सन दं नालाय बेखायनो जानानै 10 अक्ट'बराव फाइनाल रिजाल्ट एबा फाइनाल लिस्टखौ 10 अक्ट'बराव बयबो मोनहैगोन आसाम पुलिसाव जायफ्रानोखि फार्स्ट जागोन। स' दानिया पन्चायत इलेक्सन जायोबा MCC गाइडलाइन्स थायो नालाय दा बेयाव इलेक्सन जायोबा रिजाल्ट एबा साख्रिनि इन्टारभिउ जायाथ' 2 मे आरो 7 मे ना 5 मे दंमोन बेनिफ्राय 11 नोंथांमोननि मेयावहाय काउन्टिं दङ अब्ला जुदि बे डेटआव जामारोबा नोंथांमोननिया मेनि गेजेर सप्तायाव बेनो जाबाय आसाम पुलिसनि रिजाल्ट फैनो हागौ कनस्टेबलआ बेनिफ्राय बाइबा टेस्टआव नोंथांमोनखौ 1:1 हरगोन आरो बाइबा टेस्ट जोबनाय लोगो लोगो अक्ट'बराव साख्रि जाहैगोन। स' दायो सेकेन्ड आपडेट बेनो जाबाय एडिआरि। स' एडिआरियाबो पन्चायत इलेक्सनाव फैनाय नङा स्किल टेस्टआ बिनि उनावसो स्किल टेस्टआ जागोन आरो स्किल टेस्टखौ सिएम बिथाङा फोसावखाबाय जे नोंथांमोननि स्किल टेस्ट एबा बाइबा टेस्टआ जुन दानाव लानाय जासिगोन जायफ्रा दाखालि स्टेज 1आव क्वालिफाइड जाबाय। सेकेन्ड स्टेज बाइबा टेस्ट दङ स्किल टेस्टनि नोंथांमोननि सिलेबासखौ आं नेक्स्टआव नोंथांमोना फोरमायगोन जे माब्रै लानाय जादोंमोन थांनाय बाराव। स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बेनो जाबाय BTC साख्रिनि सायाव गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे BTCनि दायो अनगयिंबो सोलिगासिनो दं एप्लाइ खालामनाया आरो सिगां खालामनानै जोब्बाय आरो फाइनाल रिजाल्ट माब्ला मोनगोन ग्रेड 3 आरो ग्रेड 4। दा बे BTCनि गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ जेरै ग्रेड 4नि फाइनाल रिजाल्ट 193 पस्टआ माब्ला मोनगोन। दा गोबां सर्सआव मोननाय बादिबा अके देन 569 अके बेखौ जों डिसकास खालामबावसै 569नि दायो अनलाइना सोलिगासिनो दं लास्ट डेट 21 एप्रिल एबा 21 एप्रिलसिम दायो नोंथांमोना नै बेनो जाबाय ग्रेड 3 तो बेनिफ्राय ग्रेड 4 नोंथांमोना मोनदों। स' बेखौहाय नोंथांमोननिया 21 एप्रिलसिम खालाम लास्ट डेट जुदि दाबो खालामाखैबा टाइम दंबावो खालामना लादो लास्ट डेट बारायनाय चान्सआ गैया थ' बेखौ जों मोनथिबाय। देन एग्जाम फिस थ' एग्जाम फिसखौ सोरबा सोरबा मिन्थियो खायसे मिन्थियाखै 256 पइन्ट सामथिं दङ बायदिसिना चार्जखौ लानानै। दा ओरै जादों डिपार्टमेन्टआव हमना ला मोननै पस्ट दङ जास्ट एग्जाम्पल जुदि हमना ला डिपार्टमेन्टआ मोननैबा एक्सट्रा नोंथांमोना पस्टखौ माने दङबा एक्सट्रा पेमेन्टखौ खालामनांगौ जायो। देन दायो नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा डकुमेन्ट्सखौ PDF खालामबा साबसिन जागोन नाथाय डाइरेक्ट GPC होबाबो नोंथांमोना साबमिट जागोन मानोना पर्टेला एक्सेप्ट खालामदों। नाथाय मोनसे बाथ्रा ब्लारल' खालामनाङा जाहाथे बिथांमोना भेरिफिकेसन खालामनायाव माने मोजाङै जायो। GPC होबाबो नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन। दानिया फैबाय 193 पस्टनि मेक्सिमाम कमेन्ट्स फैगासिनो दङ जे बिनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन 193 पस्टआ। दा गोबां सर्सआव मोननाय बादिबा गासैबो रेडि जाजोब्बाय मात्र पर्टेलाव पाब्लिश खालामनांगौ फाइनाल रिजाल्टखौहाय बेनिफ्राय एपइन्टमेन्ट लेटारखौ होनांगौ बेबायदि सर्सआव गोबांथार माने मोननाय जादों नाथाय अफिसियेलि होननाय जाथ'वाखै आरो दासिमबो हाइ लेभेलनिफ्राय जेबो आपडेट गैया। जास्ट 193 पस्टखौ गोबां स्टुडेन्टसफ्रा नेगासिनो दङ मानोना गोबां बेयाव अरेल टेस्ट होनाय जादोंमोन जेराव नभेम्बराव कन्डाक्ट जादोंमोन इन्टारभिउआ। बेनिफ्राय थांनाय बाराव फरेस्टनि एग्जाम जादोंमोन ना बे फरेस्टनि एग्जामावबो नोंथांमोना मे दानाव रिजाल्ट मोननाय चान्सआ दङ बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआ मे दाननि जोबनायथिं चान्सआ दङ आरो अके थ' बेखौ खालामखानांगोन मानोना टाइमा बारा गैला इलेक्सना हमना ला सेप्तेम्बराव जागोन अके सेप्तेम्बराव जागोन अब्ला आगस्टआवहाय मा MCC नांगोन देन आगस्टनि सिगां गासैबो साख्रिनि प्रसेसा जानांगोन मानोना टाइमा बारा गैला। देन एग्जामा माब्रै जागोन हमना ला रिसेन्टलि 263 पस्ट दङ टेक्निकेल पस्टआव स' बेनिफ्राय हमना ला
372 पोस्ट दंमोन बेनो जाबाय नन टेक्निकलाव स' बे गासैबो एग्जामा केटेगरि वाइसआव हमना ला एचएस केटेगरि दङमोन एचएस एलसी केटेगरि दंमोन बेनिफ्राय डिग्री केटेगरि दंमोन दा बेखौ नायोबा कम्बाइन एग्जाम जानाय चान्सआ दङ मानोना एसेबां एग्जाम कन्डाक्ट खालामनांगौ इजि नङा बेखायनो केटेगरि वाइसआव किजानि एडिआर बायदि फल' खालामनानै कम्बाइन एग्जाम जानाय चान्सआ दङ जाय नोंथाङा पस्ट एप्लाइ खालामदों बे गांसे इनभिटावनो मोननो हागौ नोंथांमोननि पस्ट प्रेफारेन्सआ नाथाय बे आं बुंनायसो अफिसियेलि नङा आरो जेब्ला अफिसियेल फैगोन नोंथांमोना चेनेलाव मोनगोन स' बेखायनो डिग्री लेभेलनि सिलेबासखौ नायदो आरो बे डिग्री पासफोरानो बे एचएस पासआवबो एलिजिबल जायो बेखौबो नायदो एन्ड एचएस एलसीआव जुदि ड्राइभारफोर बा गुबुन गुबुन पस्ट दङबा टेक्निकेल लाइनाव नोंथांमोनाबो नायदो स' बेनिफ्राय दा ग्रेड 4आ बाइबा टेस्ट जागोन नामा दा ग्रेड 4आ नोंथांमोननि दानि अनगोयिं सोलिबाय थानाया बाइबा टेस्टल' नङा स' नोंथांमोना फार्स्टआवनो एग्जाम होनांगोन अके फार्स्टआवनो एग्जाम होनांगोन एन्ड बिनिफ्राय बाइबा टेस्ट दङ थिग बेबादिनो ग्रेड 3आबो फार्स्टआव एग्जाम दङ बिनिफ्राय लास्टआव बाइबा टेस्ट दङ दा बेखिनियानो रिजाल्टनि सायाव दासिम जेबो अफिसियेलि आपडेट गैया जेब्लानो मोनगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन स' दायो आं दिनैहाय 18 एप्रिलाव आपडेट खालामबाय मानोना कम्बाइन आपडेट होबाय नेक्स्टआव नोंथांमोना सिंगोल आपडेट मोनगोन जेरै BTC आसाम पुलिस बा आसामनि साख्रि नेक्स्टआव लारि डिपार्टमेन्ट वाइसआवहाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन एन्ड लास्टलि जाय नोंथांमोना सिगांनिफ्रायनो सापर्ट खालामगासिनो दङ फाइनालि 200K साबस्क्राइबार्स एबा फेमिलि कमप्लिट जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेला स' बयखौबो थेंक इउ स' माच आरो नेक्स्टआवबो नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव सापर्ट खालामबाय थागोन